गिबियावनो आं नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दानि मोनद' जाथिया एसटि दाबिनायनि दा गुबै थासारिया मा बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बे मोनद' हारिया सिगांनि समनिफ्रायनो एसटि डिमान्ड खालामबोगासिनो दङ। बिथांमोना 6 बार जाबाय रिजेक्ट खालामजानाया। बिसोरनि एसटि डिमान्ड खालामनायाव सोर संगठनफोरा सापर्ट खालामबोदों जों बेखौ नायदिनि एसे। दुलाराय बर' फरायसा आफाद 2006-19 मार्च खालिबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे प्रप'जेल थांदोंमोन। बै समनि प्रेसिडेन्ट एबसुनि प्रेसिडेन्ट रुनगोरा नार्जारिया आख्रासुनि प्रेसिडेन्ट रनजित रयमोनजों सावरायज्लायनायनि गेजेरजों मोनसे प्रप'जेल बानायदोंमोन। बे प्रप'जेलाव लिरनाय दंमोन जे उइदाउट एफेक्टिं द एक्जिस्टिं एसटि थाखानाय एसटिफोरा जुदि जेबो खहा जायाब्ला बिथांमोननि एसटि डिमान्ड खालामनायखौ अल बड' स्टुडेन्टस इउनियन एबा एबसुआ सापर्ट खालामो होननानै बे प्रप'जेलाव लिरनाय दङ। बेबादिनो 2008 सनावबो पिपिएफआ बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै मोनसे प्रप'जेल हरदोंमोन आरो दाबो बेबायदिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिसोरनि एसटि दाबिनायखौ सापर्ट खालामनानै मोनसे प्रप'जेल हरबावबाय एबा एनअसि हरबावबाय। बेवहाय हाग्रामा महिलारियाबो रोखायै बुंदों जे थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जायाजासे बिसोरो एसटि डिमान्ड खालामनायखौ सापर्ट खालामदों होननानै बुंदों। बिथांमोननो जुदि एसटि स्टेटास होनाय जामारोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोराथ' गोबां खहा जागोन बेयो रोखाखा। बेनि सायाव मानगोनां अनजुलि दैमारिया मोनसे बेसेन गोसा बिबुंथि होलांदों, बेखौ जों खोनासंनाया मोजां। एसटि होब्ला जोंहा बुंनांगौ खिन्थु बे खोथाया जानो हाया, बेवहाय खुनु जुक्तियानो गैया, खुनु बेबायदि फर्मुलायानो थानो हाया जे गोदानै मोनद' हारिफोरखौ एसटि खालामगोन आरो गोजामफ्रा खहा जाया, बे जानोनो हाया, खहा जाथारगोन। बेनिखायनो दिनै अनजिमाखौ नायब्लाबो जों नुयो जे जोंहा 14टा गाहाम जदिउ हारिफोर दङ, बेनि अनजिमाया 45 लाखफोरल' आरो बिथिंजाय गोदानै अनजिमाया माने हारिनि अनजिमाया खम 6था, खिन्थु बिसोरहा 1.5 कोटि। आसामनि गासै जेसेबां सुबुं अनजिमा दङ बेनि खावसेयानो बिसोर। अब्ला माबायदि बेलेन्स जानो? बे बेलेन्स जानोनो हाया। आरो थाखानाय एसटिफोर माने फोरनि जेबो खहा खालामालासिनो गुबुन एसटि होगोन होननानै बुंनाया जेबो ओंथि गैया, बे जानो हाया। एसटि थाखानायाव गोदान एसटि खालामोबा खहा जाखागोन। एसटिआ मोनसे, बेवहाय सोर बि सोर पि सोर मा बेनि खोथा फैया। एसटि खालामब्लानो जोंहा खहा जाखागोन, बेखौ जों बयबो बुजिनांगोन। बेनिखाय गेजेर गेजेर बाथ्रा बुंनानै बा बिसोरहा मोनब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया, जोंहा खहा जायाबानो जाबाय, बेखौ जों साननाया गोरोन्थि जागोन। जोंहा खहा जाथारगोन आरो खुनु पदे बियो माने बेलेन्सबो जाखानाय नङा। दा बिथांमोना एसटि स्टेटासखौ मोनमारसिगोन नामा? बिसोरनि एसटि डिमान्ड खालामनाया बेसेबां आवगायदों, बे डिमान्ड खालामनाया बबे थासारियाव दं बेखौ मिन्थिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। तो डेफिनेटलि सिसिटिउआ बेखौ मानिनो हाया दिनैनि तारिखाव। खिन्थु दा ग्रुप अफ मिनिस्टारा जुदि बिसोरखौ लेंनानै रायलायो, ग्रुप अफ मिनिस्टारा जुदि बिसोरनि प्रब्लेमखौ खोनासङो, ग्रुप अफ मिनिस्टारा जुदि बिसोर गोजोननो हानाय रोखोमनि माखासे माबाखौ जुदि बुजायनानै दिन्थिनो हायो, अब्ला मोनसे माने बुजा फरायाव बा सलिउसनाव हयथ' फैनो हागौ। फैया नङा, गासिबनिबो मोनसे राहा दङ। खिन्थु आं ट्राइबेल माबा हिसाबै आं बुंनायनि बाथ्राया जाहैबाय, बे बिलखौ जोङो दा हमथानो हानाय लामायाव गैया। बिला पास जाया बेलेग, बेयाव बहुत पार्ट दंबावो। अल इन्डियानि एमपिफ्रा माबायदि लागोन, दस्रा ट्राइबेलफ्रा माबायदि लागोन, दस्रा स्टेटआ माबायदि लागोन, खारन बेवहाय सेन्ट्रेल रिजार्भेसनाव माखासे समस्या फैगोन। इउपिएससिनि रिजार्भेसन खथा, सेन्ट्रेल साख्रिनि रिजार्भेसन खथा, नोंनि एनआइटिनि रिजार्भेसन खथा, एनआइटि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, बे गासिबोआवबो जिखिनि माने रिजार्भेसन दं, बे रिजार्भेसनाव बियो एफेक्ट जागोन। गतिके बे एफेक्ट जागोन हिसाबै अल इन्डिया लेभेलावनो बे मोनसे सिरियास इस्यु। दा बे पार्टिं आं थांथ'वाखै, बेथ' बे सेकेन्ड पर्याय पार्लियामेन्टआव बियो जाहैगोन। खिन्थु खोथाया जाहैबाय, जिहेतु बिला इन्ट्रडाक्सन जाबाय, जोंथ' बेराखौ दुमनानै दोननांगोन जाहाथे जोंनाव बे धाक्काया फैया। जों दा बिनि थाखाय मावगासिनो दं, दा जेखौ खालामनो नागिरदों। जे बे बिला जुदि 25-30 बोसोर उनावबो फैयोब्लाबो
बे जाहाथे मोनसे क्लियार काट थायो जेराव ट्राइबेलफ्रा कुनु कति जानो मोना बिनि थाखायसो दा बे मुभ खिन्थु बिलखौ हमथानो हानाय मानो हानायनि कुनु राहा लामा दा गैथ'वा खारन बे बिला दा उइड्रलबो जाथ'ला जेबो जाथ'ला बे बिला इन्ट्रडाक्सन जानानै थाबाय खिन्थु बेखौ 15-20 बोसोर उनावबो जिकुनु गभर्नमेन्टआ मालाब्ला माबा मोनसे इन्ट्रेस्टआव आको पार्लियामेन्टआव लाबोनानै जुदि सावरायोब्ला हयथ' बे समाव जोंनि CCTO बा माबा माबि बा जों दिनै BPF जेरै दं जों बे पजिशनाव थायाबो जानो हागौ ओंखायनो जोंनि सिकिउरिटिखौ जों दा ओंखायनो आं बुंदों बिसिनि मुभमेन्टखौ आङो जेबो बुंनो थाङा आरो आं होनदों राइट समाव बे मोनसे राइट डिसिसन राइट मुभ खिन्थु रायलायनायनि गेजेरजोंसो जिहेतु सलिउसना दं आरो मोनसेया जाहैबाय जोंहाबो सोरखौबा रायनायावनो जोंना जोबनाय नङा जों बोरै गावखौ सिकिउर खालामनानै लानो आरो सिकिउर खालामनानै लानांगौब्ला गभर्नमेन्टनि खाथियाव जों थांखानांगोन गतिके गभर्नमेन्टनि खाथियाव माने ग्रुप अफ मिनिस्टार्स दा जिहेतु दङ बे ग्रुप अफ मिनिस्टारजों रायलायोब्लानो आं सानो बिनि उनाव फार्दार सिन्ताखौ बयबो खालामलायनो हागोन खिन्थु आं दा जिहेतु ग्रुप अफ मिनिस्टारनि डिसिसननि रायलायनायाव दं गभर्नमेन्टजों कनसाल्ट खालामनायाव दं बथ सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टजों दं बेवहाय जों मोनसे फाइनेल माने माबायाव फैदों जे दानि ट्राइबेलनि कुनु अधिकारखौ बिसोरनो होनाय जाया आरो दा जेरै दं एसेम्बलि सिटानो जा जियानो जा काउन्सिलनि सिटानो जा साख्रि बाख्रिनि खथायानो जा बेखौ गासिबखौबो प्रटेक्शननि बेबस्था लागोन दा बे प्रटेक्शननि बेबस्थाया बोरै जागोन बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ जेब्ला रिकमेन्डेसन हरगोन बे रिकमेन्डेसन हरनायनि उनाव जुदि संबिधान संशोधन खालामनांगौ आरोबाव बेलेग आर्टिकेल जेरै एमपिनियाव 330 माने आर्टिकेला जायो जेराव रायजोफोरनि माने शेड्युल ट्राइब्सफोरनि थाखाय रिजार्भेशननि पलिसि दङ 332 आर्टिकेला जाहैबाय जोंनि विधान सभा MLA सिट बे MLA सिटआव रिजार्भेशनखौ बोरै खालामनाय जायो ट्राइबेलफोरनो बेयाव रिजार्भेशननि खोथाखौ मख'नाय दङ आरो 6 शेड्युल एरियानि रिजार्भेशननि खोथाखौ बेवहाय मख'नाय दं गतिके बेफोर आयेननि बेबस्थाफोरखौ जोङो बेजोंसो मोनगोन आरो बेवहायनो जोंहाबो दा माबाफोर जुदि आगोलाव माने एसे गब्लंफोर दङब्ला बेखौबो दा बाथेनायनि सुजुग मोनसे जोंनि ट्राइबेलफ्रा मोनदों गतिके आं सानो साननैसोनि उनाव जेब्ला बे ग्रुप अफ मिनिस्टारा आं सानो माने बे सप्तासेनि गेजेरावनो बिसोर फ्राय बहुतखिनि आवगायगोन आरो ओरैनोब्लाबो रिपर्टखौ 1-1.5 मासनि गेजेरावनो फाइनेल खालामनायनि मोनसे राहा लामा लानो नागिरदों आरो बेवहाय दासिम बिला पास जायाखै दासिम बिसोर ट्राइबेल जायाखै खिन्थु गभर्नमेन्टआ जिहेतु रिकमेन्डेसन हरबाय आगोलावनो गतिके बे हिसाबै जायोब्ला बोरै खालामनो नागिरदों बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ क्लियार खालामनानै दोनगोन जाहाथे इन फिउचार बेखौ लानानै सोरहाबा खति जाया